Welcome back my sweet girls लोगोफोर बिराद गोबावनि उनाव नोंथांमोनखौ फिर सपोर्ट होनाय थालायबाय आंनि भिडिअ स' थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ जे आङो नोंथांमोननि थाखाय मा ब्लग लाबोदों स' मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ एन्ड थक नायबाय थाबानो जाबाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा होनो लोगोफोर लेट्स गो बनानो जोब्बाय थायोलै लोगोफोर सावजोब्बाय नै लोगोफोर दिनै बनाबो थुम थुम जाजोब्बाय आमिर बरिया जानोसै आरोना बेखौ संनानै लोगोफोर आं नै मेचिनखौ खुलिनानै जिसिपिजों माबाबाय नै मेचिन सिङाव मा दङ One start. Wow, nice. Start. आमिर तो अच्छा खेल रहा है बाबा वाव वाव उठना नहीं हमें क्या थक गया चलो करो यस आमिर यस यस बढ़िया बढ़िया कर रहे रे आमिर बढ़िया नीटनेस करने की कोशिश कर रे चलो और भी कर क्या हो गया आमिर चलो और भी कर नै लोगोफोर जोंहा दिनै खुमब्राजों दाउजों जागोन आरोना नै दाउ बयलार लाबोदों गथायैनो सिथारना जासिगोन आरोना बेखौ बोलि होनानै ओमफ्राय नै सानदिया मा खालामगासिनो थायो नै मैया हाबानिफ्राय थांनानै नै मा मोनबोदों मालाय गायबाय नै मडेल बिफां येलो कालारनि साइजखा ओमफ्राय गायदो गायजायालाय मोननै गाहाम दस्रायाव गायरा दस्रा बिदि नांबावगौमोन आंनो नै नोंखौ जानोसै दिनै जानोसै आरोना बेखौ संनानै लोगोफोर आं जाजाबाय खुमब्राया बिराद मोजां जानाय बिराद थाव लायबावनांगौ संना लाबोनोसै दाख्लैबो दंखायोमोन लायबानो मोनोलै जों जेबो होना चारों बांसिन लकेल मोनालै लोगोफोर बयलारजों जासामसै लोगोफोर खुमब्राखौ मा खालामनो लकेल मोना लोगोफोर आगोल खालामबाय साला ओरै लानोलै आंबो बांगालफोर बायदि लोगोफोर
गोदोनायाव मास्टारखा बेयो गोदोनायाव बिराद मास्टारखा दिनाव हजोंबो गोदोनायाव फाना जानो हागोन देनजार मास्टारखा गोदोनायाव खिन्थु क्या मेसिन है मा मेसिनलाय सुनासो बानायनांगौमोनलै नै दायो नै लाल साहा लोंनो नागिरबाय आरोना लोगोफोर लाल साहा नङा आरोना बेयो जुससो कका-कला लांसै दायो खुमब्राखौ सुखाबाय आरोना लोगोफोर सुखानानैसो माबादों फुख्रुमदों एसे माखासे फुख्रुमबाय माखासे हालाबायबाय लोगोफोर गोबावजों खनसे खुमब्राजों दाउजों लोगोफोर जाखावनोसैलाय आरोना फारसेथिं भाजा संदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै होबावबाय ओमफ्राय खोबनानै दोनथ'नोसै रबजासे नै भाजायाबो मोनसिगोन लोगोफोर नै याम्मी नुखाबाय आरोना भाजाखौबो लोगोफोर सिफावजोब्बाय नै लोगोफोर सारायसे नै गासिबो सिफावजोब्बाय नै दैया नै लकेल खानानै लाबोनायमोन आरोना कानाडाफोरनि बारियाव लाबोनायमोन बिनानै लकेल खुमब्रायाबो थैनि नैबाव माबा लखबबाय बाहाय संसिगोन दायो नै ओंख्रिया मोनबाय नै जा टेस्टि नुखाबाय आरोना खुमब्राजों दाउजों दायो नै जानोसै आरोना लोगोफोर मोनबाय नैबे फ्राय ओमफ्राय नैबे खुमब्राजों ओमफ्राय नै सानदियाबो जागासिनो आरोना गोबावजों खनसे मोनबाय जानोसै आरोना लोगोफोर स' जानायखौ दिन्थिबाय थाला लोगोफोर बन खनफैदों आरोना फैफिनरा बन लांफैदों नै फांसे बिफांखौ दासो बार बारनायाव हमदों आरोना नैहाय बन लांफैलायबाय नै जिसिपिजों गोजानथार नालाय ओंखायनो बना बारहुंखाजों गोलैनानै दंजोबो आरोना दै लांफैदों नै बियो बाहाय दै दं नालाय बेखौ लामायाव लुयो आरोना गुफुङोना ओंखायनो दानस'सै लांसै आरोना आरो मेरला गोलैनाय दंबावो बैथिंबो दा थांबावगोन र' बनानो जोब्बाय थायोलै लोगोफोर लांफैबाय थानांगौ बनजों जानाय नालाय नै दंफां गुनानै दं आरोना बाहाय मारै खरे दंजोबो बाहाय नै दै होदों आरोना दै लुदों बाहाय हाखरथार जायगायानो फाइनालि दोनखांबाय आरोना गोजान जायगायाव थांबावनोसै बाइकखौ थांबाय लाखा जा जाबा बिदा
बारिखौ दा लोगोफोर अन्थाइ जायगा हाराव हाथाव अखा अखाबो हाखाया जायगायावबो आग्लासो जागोन दायो नै गोदान लकेसनाव फैबाय आरोना नै ओइलाय दालाय गोलैनाय दं ओइयाव लायनोसै आरोना ओइलाय बे मेरला गोलैनाय दङ दालाया नै मेरला गोलैनानै दं दाख्लै बावैसो नोगोद बार बारदोंमोन ना बिगोलसआव नुनो हागोन लोगोफोर बारहुंखा बारनाया बे समाव गोलैनानै थाजोबदों आरोना दालाया नै आयौ गोरान गोरानथार लायनोसै आरोना लोगोफोर फैदो थाब फै नै एसे बुरजा मोनखाबाय लोगोफोर गोजौआव गाखोलांसै आरोना लोगोफोर खुनुरुखुमैनो अन्थाइ जायगाखौ नै फाग्लासो जागोन आयौ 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 लांसै गोजौआव लायनोसै दालायानो नै बायनानै दंजोबो आइदै ओरै फैदों बैजों खाथि नै फुख्रि दं ओइलाय बेयाव फुख्रि ना मा खरे होनो बेखौ दालाय गोलैजोबनाय नै दाख्लै बारहुंखा फैनायाव दामफायला लांसै फैदो दा गिदिरानो गाखादों ने नै है हद लांनो हानाय नङा एफा गिलिर नों दाननो हागोन बेखौ बोरै लांनो हागोन नोंलाय दालायखौल'सो सिफायना लांनो हागोन ओइ दावलायखा दायो थांसै आरोना लोगोफोर दायो थांसै नै बनाबो थुम थुम जाजोब्बाय आरो नै थांसै लासै लासै लांनांगोन एसे गोजौ खालामलाय हाला गोलैबाथाय सेस सफैबाय आरोना बनखौबो दोनबाय दोनखानानैसो लाबायनाय जाबाय आरो फरिबसैनो फानग्रायाबो जोंना आसलसो डेन्जारसो फानग्रायाबो खेवलाय मेंबायहाय लोगोफोर नै बना बुथुमनाया मावदों आरोना लोगोफोर बे मेचिन गाज्रि जादों आरोना गिदिंग्राया मिक्सार खालामग्राया गाज्रि जादों आरोना सालायग्राया जाहैबाय ड्राइभारा जाहैबाय नैबे सथासा लेडि है मेचिनखौ खुलिनानै जिसिपिजों माबाबाय नै लाबोबाय
लांबाय नायनाय आयु नायलाय मेचिना खामजोब्बाय ओंखायनोसो जाला ने खम गोबाव जाबायलै दायो आरो मोनसेबाव आरो बबेखौ माबा नागिरदों बैखौ बै लहाखौ बख'नो नागिरबावबाय आरो मेचिन सिङाव मा मा दं लहा लहि माबा माबि लांदां नुबाय